थामजिथि अल इन्डिया गल्ड काप बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जोलुर बादायलायनाय बे बादायलायनाया जागायजेनबाय खोब गाजा गोमजायै बेखौ उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशन आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै गाजा गोमजायै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखांनायाव बे गल्ड कापखौ जागायजेननाय जादों आरो बेहायनो दिनै बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। गोबां बेबायदि अल इन्डिया लेभेलनि फुटबल टीमफोरा बाहाय बाहागो लादों। आसा खालामो बे कम्पिटिशना बे गल्ड कापआ मोजाङै मोजां जाफुंसारगोन आरो आङो रायजो राजाफोरखौ खावलायगोन जे नैबे गेलेनायखौ जाहाथे रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै नायफैयो। खोब मोजां मोनसे बियो अल इन्डिया लेभेलनि जोलुर बादायलायनाय बेहाय अल इन्डिया लेभेलनि फुटबल प्लेयारफोरा गेलेगोन। आसामनि गोबां गिदिर गिदिर टीमफोरा बाहाय बाहागो लादों। गतिके आं आसा खालामदों जे जोंनि ओनसोलावबो जे मोजां मोजां टीमफोरा बाहागो लादों बाहाय गोबां जोङो सोलोंनो मोनगोन आरो जोंनि गोरों गोरों गेलेगिरिफोरा नेशनेल लेभेलाव स्टेट लेभेलाव गेलेनो मोननायनि खाबुखौ मोनगोन आरो जोंबो बिटिआरनिफ्राय बड'लेण्ड एफसि मोनसे जों जिहेतु मोनसे फुटबल टीम बानायदों बेबायदि गेलेनायनिफ्राय मोजां मोजां प्लेयारफोरखौ जोङो बासिनानै बड'लेण्ड एफसिआव जोङो लानो थाखाय बेबायदि माखासे प्लेयार जों नागिरबाय थादों। गतिके आसा खालामो मोजां मोजां प्लेयार आरो नैबे अल इन्डिया लेभेलनि 30थि जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखांनायाव फुटबल टुर्नामेन्ट होनाय बेयो मोजाङै जाफुंसारगोन आं बेखौ मिजिंथियो। बे नैबे खेलानि थाखाय रांखावथिनि थाखाय बिटिआर सरकारा दासिम बिनि मुङाव 3 लाख थाखाखौ फिक्स खालामनाय जादों आरो उननि समफोराव बे रांखौ जोङो बारायनायनि मोनसे सिन्था सरसा आरो सावरायनायनि गोनांथि दङ। जों बेखौ मिजिंथियो खारन मोनसे खेला होनोब्ला गोबां थाखा फैसानि प्रयोजन जायो। बे 3 लाखजोंल' बे खेलाखौ फाथिनो हाया। बेखायनो उननि समाव बिनि थाखाय सावरायनायनि गेजेरजों बेखौ राहा लानायनि मोनसे बेबस्था लानाय जागोन। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे उदालगुरि जिल्ला गेलेमु आफाद स्पर्ट्स एसोसिएशन जथायै खुंजानाय बर'निनो बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि गोसोखांथियाव जि खुंबोबाय थानाय अल इन्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां सनाथि जोलुर बादायलायनाय 2024 बेयो देग्लाय 30 बोसोर जाफैबाय आरो दिनै जोङो खुंथाय आफादनिफ्राय खोब गोजोननाय मोनदों जे देग्लाय बोसोराव जों खोब माने मोजां मोनसे बोथोर आरो साफ्रोमबो रायजो राजानि हेफाजाब मददजों दिनै जोङो 30थि अल इन्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट जों दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो बेयावहाय अरगें एफसि आरो बिनि हेंथायै गेलेदों कबिरालि क्लाब हाफ टाइम खोब माने गोख्रों मोननै दोलोआ दिनै अपेनिं हिसाबै बाहागो लादों आरो बाखि 6टा बेबायदि आरो बादायारि क्लाबफोर जोंहा दङ जायफोर क्लाबफोरा जथेस्थ'खिनि गोख्रों जोंनि ओनसोलाव। मोनसे बाथ्राखौ जों एसे उल्लेख खालामनो नांगोन जे थांनाय समफोराव जों एसे एडभान्सलि खुंबोबाय थानाय जादोंमोन खिन्थु देग्लाय बोसोरावबो एसे नाजानाय जादोंमोन सम आरो बोथोरखौ एसे खाबु लायै लायै जोङो एसे माने लेट जाफैबाय आरो जायनि खारनाव जोंहा माखासे बाहेरनि टीमफोरखौ जों मोनबोनायाव एसे उसुबिदा जाबाय जेराव गुबुन गुबुन स्टेटफोराव दिनै लिगफोरा स्टार्ट जाबाय बिनि थाखाय गुबुन माने हादोरसाफोरनिफ्राय स्टेटफोरनिफ्राय बेबायदि टीमफोरखौ जों मोनबोआखै खिन्थु जिखिनि टीमफोरा गासै 9टा टीमा बाहागो लादों जिखिनि टीमफोरा बेयाव बाहागो लागोन खोब गोख्रों टीमानो बाहागो लादों आरो जोङो खोब मोनसे रमान्टिक गेम बेवहाय जों नुनो मोनगोन। दिनैनिफ्राय जागायनानै 29 माने अक्ट'बराव फाइनाल जागोन। आङो साफ्रोमबो फुटबल बा गेलेमु आयदाखौ मोजां मोनग्रा जोंनि उदालगुरि बाखि बड'लेण्ड बाखिनि साफ्रोमबो
साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ नैबे दिनै जि जागायबाय दिनैनिफ्राय लानानै 29 अक्ट'बरसिमहालागै हेफाजाब मददखौ होलांबाय थागोन आरो नोंथांमोननि बाहागो लाफैनाय नायनो फैनाय हेफाजाब मददानो जोंखौ अरायसम थुलुंगाखांनायखौ होगोन आरो बिनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि फिल'सफि बिथांनि जि सानस्रि बेखौ जोङो अराय गोथाङै लाखिलांनो हागोन गोसोखांलायनानै बेखौ जाफुंसार होनायनि मोनसे लामायाव जों आवगायलांनो हागोन बेखौनो मिजिंथिदों।